खुलुमबाय। रिलाइम निउज 24 नि स्टुडिअ आं प्रिया बसुमतारी। बिटिसि बिसायख'थिनि भट साननाया जोबनानै थांबाय। बिटिसि बिसायख'थिया जादोंमोन थांनाय 7 खालारखालि बाक्सा आरो उदालगुरि जिल्लायाव आरो 10 खालारखालि क'क्राझार आरो चिरां जिल्लायाव। बिसायख'थिनि भट सानख'नाय बायदियै बिपिएफआ देरहायो मोन 17 बियाबाव, इउपिपिएलआ देरहायो मोन 12 बियाबाव, बिजेपिआ देरहायो मोन 9 बियाबाव, कंग्रेसआ देरहायो मोन 1 बियाबाव, जिएसपिआ देरहायो मोन 1 बियाबाव। देरहानाय बिजाथिफोरा जाबाय 1 नं परबतजरा एसटिनिफ्राय मुनमुन ब्रह्मआ बिपिएफनिफ्राय देरहायो। 2 नं गुमा आनरिजार्भनिफ्राय रहिन्द्र ब्रह्मआ बिपिएफनिफ्राय देरहायो। 3 नं श्रीरामपुर नन एसटिनिफ्राय सजल कुमार सिंहआ कंग्रेसनिफ्राय देरहायो। 4 नं जुमदुवार एसटिनिफ्राय रेवरेवा नार्जारिया बिपिएफनिफ्राय देरहायो। 5 नं सराइबिल एसटिनिफ्राय मृत्युंजय नार्जारिया बिपिएफनिफ्राय देरहायो। 6 नं कुसुगाव एसटिनिफ्राय उखिल मोसाहारिया इउपिपिएलनिफ्राय देरहायो। 7 नं फकिराग्राम नन एसटिनिफ्राय अरुप कुमार देआ बिजेपिनिफ्राय देरहायो। 8 नं दतमा एसटिनिफ्राय प्रकाश बसुमतारिया बिपिएफनिफ्राय देरहायो। 9 नं बनरगाव एसटिनिफ्राय राजिब ब्रह्मआ बिपिएफनिफ्राय देरहायो। 10 नं देबोरगाव एसटिनिफ्राय हाग्रामा महिलारिया बिपिएफनिफ्राय देरहायो। 11 नं बावखुंग्रि एसटिनिफ्राय धनेश्वर गयारिया बिपिएफनिफ्राय देरहायो। 12 नं सालाकाथि एसटिनिफ्राय देरहासार बसुमतारिया बिपिएफनिफ्राय देरहायो। 13 नं चिरां एसटिनिफ्राय सायखं बसुमतारिया बिपिएफनिफ्राय देरहायो। 14 नं चिरां दुवार एसटिनिफ्राय रनजित बसुमतारिया इउपिपिएलनिफ्राय देरहायो। 15 नं काजलगाव एसटिनिफ्राय फानिराम ब्रह्मआ बिपिएफनिफ्राय देरहायो। 16 नं निसिमा एसटिनिफ्राय जेम्स बसुमतारिया बिपिएफनिफ्राय देरहायो। 17 नं सुबाइजार एसटिनिफ्राय प्रबात बसुमतारिया बिपिएफनिफ्राय देरहायो। 18 नं मानास सेरफां एसटिनिफ्राय धनन्जय बसुमतारिया बिपिएफनिफ्राय देरहायो। 19 नं तुरिबारि अपेननिफ्राय अबिराम महानायकआ बिजेपिनिफ्राय देरहायो। 20 नं मथनगुरि अपेननिफ्राय गौतम दासआ बिजेपिनिफ्राय देरहायो। 21 नं सालबारि एसटिनिफ्राय जय मोसाहारिया बिपिएफनिफ्राय देरहायो। 22 नं कक्लाबारि एसटिनिफ्राय प्रमद बर'आ इउपिपिएलनिफ्राय देरहायो। 23 नं दिहिरा अपेननिफ्राय घनश्याम दासआ जिएसपिनिफ्राय देरहायो। 24 नं मुसलपुर एसटिनिफ्राय राकेश ब्रह्मआ इउपिपिएलनिफ्राय देरहायो। 25 नं बागानपारा एसटिनिफ्राय खाथिराम बर'आ इउपिपिएलनिफ्राय देरहायो। 26 नं दारांगाजुलि एसटिनिफ्राय बिजित गोरा नार्जारिया बिपिएफनिफ्राय देरहायो। 27 नं नाग्रिजुलि नन एसटिनिफ्राय धर्म नारायण दासआ बिजेपिनिफ्राय देरहायो। 28 नं गयबारि एसटिनिफ्राय प्रमद बर'आ इउपिपिएलनिफ्राय देरहायो। 29 नं सुख्लाय सेरफां एसटिनिफ्राय रनेन्द्र नार्जारिया बिजेपिनिफ्राय देरहायो। 30 नं गरेस्वर एसटिनिफ्राय पबित्र कुमार बर'आ इउपिपिएलनिफ्राय देरहायो। 31 नं खैराबारि एसटिनिफ्राय भबेन्द्र बर'आ बिजेपिनिफ्राय देरहायो। 32 नं भेरगाव एसटिनिफ्राय दावबायसा बर'आ इउपिपिएलनिफ्राय देरहायो। 33 नं ननै सेरफां नन एसटिनिफ्राय सनजित थान्थिया बिजेपिनिफ्राय देरहायो। 34 नं खलिंदुवार एसटिनिफ्राय दिलीप कुमार बर'आ इउपिपिएलनिफ्राय देरहायो। 35 नं मोदैबारि अपेननिफ्राय दिगन्त बरुवाया बिजेपिनिफ्राय देरहायो। 36 नं हरिसिङा एसटिनिफ्राय सनजय सरगयारिया इउपिपिएलनिफ्राय देरहायो। 37 नं धोनस्री एसटिनिफ्राय प्रेस मोसाहारिया बिपिएफनिफ्राय देरहायो। 38 नं भैरबकुन्द एसटिनिफ्राय गबिन्द चन्द्र बसुमतारिया इउपिपिएलनिफ्राय देरहायो। 39 नं फासनै सेरफां नन एसटिनिफ्राय दीपक मर'आ बिजेपिनिफ्राय देरहायो। 40 नं रौता एसटिनिफ्राय ड नीलुत सरगयारिया इउपिपिएलनिफ्राय देरहायो। दिनैनि फोरमायनांगौआ एसेनोसै। गोजोन्थों।